खुलुमबाय सानसेनि खौरां लानानै आं सिबि रानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फिन फैबावबाय बे चेनेलनि गेजेरजों ओनसोलनि खौरां रायजोनि खौरां हादरनि खौरां आरो बायजो हादरनि खौरांफोरखौबो फोसावनाय जायो बेनिखायनो नोंथाङा बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानोना बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समावहाय सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो बिदिबा दा खौरां फोसावनायखौ जागायजेननोसै आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन गोजोनथाव खौरां कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव मावनाय सोरखारि मावथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय पेन्सन होनो थाखाय थांखि लाबाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल सोरखारा CEM तुलिराम रंहांनि सोरखारा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव मावनाय गासै 1500नि बांसिन मावथिफोरनो पेन्सन होनो थाखाय थांखि लाबाय बेनि सिगां रावबो सोरखारानो पेन्सन होनो थाखाय थांखि लायाखैमोन नाथाय दा तुलिराम रंहांनि सोरखारा 2025-26नि बाजेटआव पेन्सन होनो थाखाय थिसनबाय आरो बे पेन्सननि रांखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिफ्राय लानाय जायाखै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिनो गावसिनि रेभिनिउनिफ्राय होनाय जागोन होननानै फोरमायथि आरो गिबि खेबनि थाखाय पेन्सन होनो थांगासिनो दङ होननानैबो रोखा खालामो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सोरखारनिफ्राय BTC सोरखारनि गोदान थांखि गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ सोलोंथाइसिम गोदान गासै 4 प्रग्राम लादों बेनि मादाव फरायसाफोरनो ग्रुप इन्सुरेन्स होनो थांखि लादों BTC सोरखारा BTCआव डिग्री आरो मास्टार डिग्री खालामनाय फरायसाफोरनो ग्रुप इन्सुरेन्सनि गेजेरजों 5 लाख रांसिम होनाय जागोन मेडिकेल पार्पस बा बेराम आजार फाहामनो थाखाय जाब्रबथाय जायोब्ला आरो थैयोब्ला बे इन्सुरेन्सखौ मोननो हागोन फरायसाफ्रा सोरखारि आरो सोरखारि नङै गासै कलेजनि डिग्री आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय फरायसाफ्रानो बे इन्सुरेन्सखौ मोननो हागोन नैथियाव दङ इन्स्टिटिउसनेल सिंगल स्किल प्रग्राम खालामनाय जागोन जायनि गेजेरजों कलेज लेभेलावबो योगाखौ गोसो होनाय जागोन थामथियाव दङ DMIT डार्माटोग्लाइफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट बेखौ खालामनाय जागोन थाखो 5निफ्राय लानानै थाखो 12आव फरायनाय फरायसाफोरखौ DMIT खालामनाय जागोन DMITआ मोनसे साइन्टिफिक एसेसमेन्ट अदेबानि गोनोखोआरि आदबै आनजाद नायनाय जायो बेनि गेजेरजों फरायसाफोरनि फिंगार प्रिन्ट लानानैनो गथ'सानाव जोनोमजों फैफाखानाय रोंगौथि एबा एबिलिटि मा दङ बेखौ हमदांनो हायो जेरै खायफा गथ'आ फरायनायाव आखा-फाखा जायो खायफा गथ'साया मेथाइ रोजाबनायाव आखा-फाखा जायो खायफाया गेलेनायाव खायफाया मोसानायाव बेबायदिनो गुबुन गुबुन आयदायाव गथ'साफ्रा उन्दैनिफ्रायनो आखा-फाखा जायो बा इन्टारेस्ट थायो बेफोर जोनोमजों फैफाखानायखौ DMITनि गेजेरजों हमदांनाय जागोन आरो बे लेखायै गथ'आ बबेयाव एबिलिटि दं बे लेखायै लांनाय जागोन अदेबानि फोरोंथाय होनाय जागोन ब्रैथियाव दङ केरियार काउन्सिलिं आरो मटिभेशनेल प्रग्राम बे गासै 4 प्रग्रामखौ BTC सोरखारा गोदानै लादों BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि मुस्लिमनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारीनि नुजाथिनायाव BPF दोलोआव हाबदों मथनगुरि ब्लक कमिटिनि बानजायनायाव गेदेर हेफाजाब होनाय हाबाफारिजों लोगोसे मावथिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि बानजायदों मुस्लिमनि दैदेनगिरि मुफ्ती मकिबुर रहमानजों लोगोसे गोबां दैदेनगिरियाबो BPF दोलोआव हाबदों सा सानजा भारतआव राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा फ्राय गासैबो हिन्दु मुस्लिम खालामो नाथाय हाग्रामा महिलारीयाल' राजखान्थियाव हिन्दु मुस्लिम माब्लाबाबो खालामा होननानै बुंथियो बिथाङा UPPL दोलोनि सायाव बोराबनायखौ लानानैबो फोरमायथियो दि UPPLआ सोरखार दानायनि सिगां उदालगुरियाव प्रमद बर'जों जयै सावरायनाय जादोंमोन जेराव देरहायोब्ला BJPजों थांगोन नामा होननानै बिथांनाव सोंथि खालामनाय जादोंमोन बिथाङा एबसुनिफ्राय फैनाय नांगौबा बेरेखा दोलो जानानैनो थागोन चिफ जाया होननानै रोखायै बुंदोंमोन बेखौ लानानै जोंबो फोथायदोंमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव जों आरो बिटिआरनि रायजो राजाजों रायज्लायालासे दिसपुराव हेमन्त बिश्व शर्माजों जिरायनानै BJPजों लोगो नांनानै BTCआव सोरखार दादों होननानै बुंथियो बेनि थाखाय बिथांनो भटखौ होआखैमोन होननानै गावनि बोराबनायखौ फोरमायथियो बिथाङा ओजोंहाय BJPआ मुस्लिमनि हेंथाल' खामानिफोरखौ मावो गिबि मन्थ्रिया उदाङै मुस्लिमनि हेंथा खोथा बाथ्राफोरखौ बुङो मुस्लिमखौ थांखिनानै होस्राङो होननानैबो फोरमायथियो मिरुआव BJP सोरखार आसामाव BJP सोरखार आरो गुबुन गुबुन रायजोआव BJP सोरखार थानायनि उनावबो मानो आसामाव बांलादेशी जेंनाखौ सुस्रांनो हायाखै आसामाव मानो बांलादेशी हाबनायखौ होबथानो हायाखै होननानैबो सोंथि खालामो बिथाङा सा भारतआव बोथोरनि गिख्रंथाव महर सा भारत होननानै बुङोबा हिमाचल प्रदेश उत्तराखन्ड आरो जम्मु एन्ड काश्मीर बेफोरनि दाब दाब जायगाफोराव गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव दैबानानि थासारि
जोमै बेफ्रुसारनायनि जाहोनाव गोबां रोजा अखा हादों जायजों हाजोनिफ्राय गोबां गोख्रैथियै दैया बोहैबोदों जाहोनाव न' बां गारि मटरफोरा दैजों ओरैनो बुखारलांजानो गोनां जादों। बेनि अनगायैबो जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाया गुरै जानानै हाजोनि हाया लामायाव फबसिनफैदों। न' बांफोरा बायग्रेबदों। बेबायदिनो साहा भारतआव मिथिंगानि मोनसे गिख्रंथाव थासारि बा सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों। जेरै उत्तराखंडनि रुद्रप्रयागआव दुखुनांथाव जाथाय जादों। सोरदाम यात्रा फारसे सा 20 सिबियारिफोरखौ लानानै थांनाय गंसे बासआ अलकनंदा दैयाव गोग्लैहैदों। अलकनंदा दैयाव बासआ गोग्लैहैनायनि उनावनो बासखौ बुखारनानै लांदों जोबोद गोख्रैथिजों बोहैनाय दैया। जाहोनाव साथाम सुबुंनि गोथै देहाखौ दासिम बोखांनो हानाय जाबाय। सा 9खौ दासिमबो मोननो हानाय जायाखै आरो सा 8खौ रैखा खालामनो हानाय जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। थिग बेबायदिनो हिमाचल प्रदेशआवबो गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव दैया लोमसावजोबनायजों न' बां बुखारलांनाय आरो गारि मटर बुखारलांनायनि जाहोनाव सानैया जिउ खोमानो गोनां जाबाय आरो सा 20आ दासिम गोमानानै दङ। थिग बेबायदिनो जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरियावबो गोबां दैबानाजों जेरैथिंबो सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो सा भारतनि दाब दाब जायगाफ्राव बोथोरनि गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'नि दैदेननायाव गोदान दिल्लीयाव थांनानै आसाम आरो मिरु सोरखारनि बिबानगिरिफोरजों लोगो हमनानै सावरायहैदों। जायनाखि मिरु सोरखारा बिटिआर गोरोबथानि 100% मावफुंनानै होगोन होननानै खोथा होबोबाय थादों। बेनिखायनो 2026 सिमनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ जाहाथे 100% मावफुंनानै होयो बेनि थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो जायनाखि सनितपुर आरो बिश्वनाथनि गं 60 गामिफोरा बिटिआरआव हाबबाय आद्रा थालांनाय गामिफोर आरो बिटिआरनि खोलाहा थानाय गामिफोरा दासिमबो हाबाखै बेखौ सोनो थाखायबो सावरायदों होननानै फोरमायथियो। लोगोसेनो 125 एमेन्डमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दाबि खालामदों जाहाथे बेनि गेजेरजों बिटिआरआ बांसिन गोहो जाबावो। गोलाव समनिफ्राय जाबोनाय कार्बि आंलंनि एसटिनो एसटि हिल्स होनांगौनि जि दाबि बेनि थाखायबो सावरायदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एनआईटि नेरिम इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि बेफोरखौ लुफुंनानै होनांगौनि थाखायबो दाबि खालामदों होननानै फोरमायथियो। लोगोसेनो एनडिएफबिनि केस बोखारनायखौ लानानैबो सावरायदों होननानै फोरमायथियो। जायनाखि एनआईए केसआव मोन 9 केसआव नांनाय सा 60खौ जिल्लानि जोबथेसालिफ्राव लाबोनाय जाबाय। बेनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोननि केसखौ जाहाथे फोजोबनानै होयो बेनि थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो अरुणाचल प्रदेश आरो नागालेण्डआव केस नांनानै थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय बिथांमोनाव दासिमबो सामन फैयो जायजों बिथांमोनहा मेन्टेलि आरो फिजिकेलि प्रेसार मोननो गोनां जायो बिथांमोननि केसखौबो जाहाथे बोखारनानै होयो बेनि थाखायबो सावरायदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। थांनाय सानसे सिगां बकाजानाव थानाय सिआरपिएफ केम्प जाय दा पुलिस बेटेलियन बेयाव ग्रेनेड खुबैनाय जाथाय जादोंमोन। खोमसिनि खाबु लानानै मटर साइकेलजों फैनाय दुथांफोरा ग्रेनेड खुबैहरदोंमोन जायजों जवाना जोखोम जानायजों लोगोसे पुलिस बेटेलियननि खाथि खाला थानाय सुबुंफोर आरो बिथांमोननि न' बांफोराबो खहा जादोंमोन। बेखौ लानानै पानबारि पुलिसा संदाननाय हाबाखौ मावगासिनो दंमोन। दा सानैखौ सिनायनो हानाय जाबाय। मटर साइकेलजों फैनानै ग्रेनेड खुबैनाय सानै दुथांखौ सिनायनो हाबाय नाथाय दासिमबो हमनो हानाय जाथ'वाखै। दायनिगिरि सानैया अंकुर दास आरो रूपज्योति दास। फोरमायथिनाय बादिब्ला अंकुर दासआ सिगांनि समावबो गारि हाइजेक खालामखांबाय आरो गारि हाइजेक खालामनायनि दायाव जोबथेसालियावबो थांखांनांबाय। बेनि अनगायैबो अंकुर दासआ वेब पर्टेलनि खौरांगिरि हिसाबैबो खामानि मावदोंमोन। दा फिन आरोबाव ग्रेनेड खुबैनायाव आखाइ दङ अंकुर दासनिया। दा पानबारि पुलिसा अंकुर दास आरो रूपज्योति दासखौ गामि गामि नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। खोमसिनि खाबु लानानै पुलिस बेटेलियनाव ग्रेनेड खुबैदोंमोन सानै दुथाङा। गंसे धोरोमारि फसंथानाव जेरै मेरै गुलि गावग्लुंनाय जाथाय। दुथांनि जेरै मेरै गुलि गावग्लुंनायजों सा 2आ जिउ खोमानो गोनां जादों। मेक्सिक'नि इरापुआट' नोगोराव जादों बे जाथाया। सेन्ट जन बेप्टिस्टनि सेलेब्रेसन जागासिनो दंमोन जेराव जानाय लोंनायजों लोगोसे मोसानाय मेथाइ रोजाबनाय बायदि रंजानाय हाबाफारि जागासिनो दंमोन। बेयावनो सासे दुथाङा फैनानै जेरै मेरै गुलि गावग्लुंफैदों जायजों सा 2आ जिउ खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो बे ओनसोलावनो थांनाय दानावसो दुथांनि गुलि गावग्लुंनायजों सा 2 सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। केथलिक चार्चजों खुंजानाय धोरोमनि हाबाफारियाव सिनाय मोनै दुथाङा फैनानै जेरै मेरै गुलि गावग्लुंफैनायाव सा 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे ओनसोलाव बेबायदि जाथाया फ्राय जाफ्लेबाय थायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों। गोजोन्थों।
बिदिबा गाबोननि समाव आरोबाव जों सानसेयारि खौरांजों फिन लोगो मोनफिनगोन।